अब्ला इसोरा बुंगोन वाव नै भुटाननि दैया बोहैलांब्ला बे रायजोनि जानानै आंनिसिम कमप्लेन खालामग्रा प्रार्थना खालामग्रा होबथानो आंनाव डिमान्ड खालामग्रा आंनि फिसाफोर ग्रुप दंखायो इसोरा बेबायदि बुंगोन अब्ला बे नेचारेल दै बानाया जेरै थौआ जिसुआ गसंथानानै जेरै दाद्रि होग्रासिनो बारहुंखाया स्रि स्रि दलद थादों दिनै बे भुटान रायजोनिफ्राय चाइनानिफ्राय हगार हरनानै नष्ट खालामनो सानब्लाबो आफा इसोरा बिसोरखौ हमथागोन प्रेज द लर्ड बेनिखायनो अनजाग्राफोर जोंनि प्रार्थनाया दिनै ओरै फैनि जोंनि प्रार्थनाया ओरै जे मावखांखाबाय जिसुआ मावखांखाबाय जिसुआ दैखौ होबथाखाबाय खिन्थु दिनै जोंबो फैनाया जाहैबाय आफा इसोरखौ जोङो हान्थु खरायनानै जों बेखौ हामबाय होनि जों बेखौ गौरब खालामनि आरो जों बेखौ बुंनि आरो जों सिखार लानि जोंनि खुगाजों सिखार होनि जे इसोर नों माब्लाबानो 2017 सननिफ्राय दैखौनो होबथानानै दिनैसो होबथाखाबाय आरो अरायबो होबथाबाय थागोन प्रेज द लर्ड जों जेराव दं बेयावनो जास्ट 1 मिनिटसो जों प्रार्थना खालामनो बयबो हान्थु खरायनानै जों भुटाननिथिंजाय नाहरनिलाय अनानै जाय जेराव दं बेयावनो जोङो हान्थु खरायनानै प्रार्थना खालामनि आं बे प्रार्थना बिषयखौ नोंथांमोननो खोन्थानो सानदों जों इसोरखौ जों हामबाय होनगोन दिनै आफा इसोरा अर्थात जिसु ख्रिस्ट'आ बारहुंखाखौबो दैबानाखौबो होबथानो थाखाय बिहा क्षमता दं बिहा बोलो दं आरो बिनो बिनि मालिक बेनिखायनो खोनासंजोबनाङो आरो दा जोङो बेयाव फैनानै जों आफा इसोरखौ हामबायल' होनो जों हान्थु खरायनानै जों इसोरनियाव साफ्रोमबो खुगासिनानै जों गाबज्रिनाय इसोरखौ बाख्नायनि हालेलुया हालेलुया ओनसोला गोथां इसोर आफा प्रभु नोंखौ दानो बे समाव जोबनो गैया हामबाय होननानै बाख्नायदों नाय आफा इसोर दिनै नोङो जोंनो सोमोनांथाव बे प्रग्रामखौ नों जोंनो होबाय आफा दिनै भुटान रायजोनि सिमनायाव फैनानै प्रभु नों जेरै बारहुंखाखौ हमथादों नों जेरै दिनै बे सागरनि ढौखौ नोङो दाद्रि होदों बेबायदिनो आफा बे भुटाननिफ्राय फैनानै दै लोमनायखौ नोङो बै समावनो होबथाखाबाय नों बै समावनो बेखौ थानो होबाय जों फोथायो आफा इसोर नों बेखौ गासैखौबो सुस्थ' खालामखाबाय बेनिखायनो आफा इसोर बे दै बानाया माब्लाबाबो बोलो गैया बे दै बोहैनाया माब्लाबाबो नोंनि बिसासिफोर थाग्रा मालिबिथा एरियाखौ माब्लाबाबो नष्ट खालामनो हालिया बेखौ नुनानै आफा जों फोथायो प्रभु जों नोंखौ हामबाय होनो जों नोंखौ गौरब प्रशंसा खालामदों आफा इसोर मानोना नों जोंनि बिनायखौ खोनासंबाय नों जोंखौ अनग्रा इसोर नोंनि अननायजों दिनै बे गासैबो जाफुंजोब्बाय आफा इसोर हालेलुया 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 प्रेज द लर्ड आफा इसोर गोसो मोदोम जिउजों नोंखौ बाख्नायदों आफा इसोर बे समाव नोंनि सोमोनांथाव हाबाखौ जों दिनै नुनो हाबाय आफा इसोर जों फोथायबाय आफा इसोर गमामायै नों दिनै दैखौ नोङो गुबुन लामाजों हरबाय ओ आफा इसोर हामबाय होनो आफा थेंक इउ जिसास थेंक इउ लर्ड आफा इसोर नोंखौ जोबनो गैया हामबाय होनना बाख्नायदों ओ हालेलुया उनखौ इसोर आफा दिनै बे मालिबिथा एरियानि जेसेबां नोंनि बिसासि दासफोर दं दिनैनिफ्राय माब्लाबाबो निराशा दाजाथों दिनैनिफ्राय गिनायफ्रा माब्लाबाबो दाफैथों सैताना माब्लाबाबो सिगिनो थाखाय खाबु दा मोनथों आरो जों एसे फोथायनो नङा नों जोंनो गासैखौबो कमप्लिट फोथायनो नों जोंनो बोलो होबाय होनना फोथायनायजों दिनै बे गासै मालिबिथानि जेसेबां एरियानि सफैनाय आरो बे एरियाखौ नोंनि गोथार गथाना जोंनि बासायगिरि प्रभु जिसुनि बिदों आमेन।